गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आब्रुथि गोनाङै फुजा मेला खुंनो थाखाय पुलिस बिफान आरो फुजा मेला आफादफोरनो एबसुआ लाइजाम गथायबाय। बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफाद, बिजनी जिल्ला ट्राइबेल संघ, बिजनी जिल्ला आबोब, बिजनी जिल्ला बर' समाज जथायै, बिजनी पुलिस थानानि ओसि, कास्तहा लक्ष्मी फुजा आरो मेला कमिटि, गारगाव दासपारा दुर्गा फुजा कमिटिखौ फैबाय थानाय फुजा मेलाखौ आब्रुथि गोनाङै खुंनो आरो सोरखि खेला जौ जुवा बायदि समाज बेरेखा हाबाफोरखौ मेला थिलियाव बन्द खालामनायजों लोगोसे फरायसाफोरनो फरायनायनि खाबु होनांगौनि थाखाय मेलाखौ बन्द खालामनो खावलायो आरो गांसे गोसोखां लाइजाम गथायनाय जायो। खवास राजबंशी हारनो बिजेपि सरकारा एसटि होआसै। बिजेपि सरकारा फोथाय खेबस' खालामनायखौ लाना आक्रासुआ गोख्रों फिनजाथाय होदों। जनजातिनि मुङाव बिजेपिनि रामथगन। आक्रासुनि सिङाव थानानै खवास राजबंशी हारनि गासै दोलो आफादफोरा खौसे बिजेपि दोलोखौ फिनजाथाय होनो थिरांथा लाबाय। आक्रासुजों लोगोसे खौसे राजबंशी हारनि आफादफोरा गोख्रों सोमावसारनो हुमखि होदों। बे समाव बिजेपि सरकारनि हेंथायै गोख्रों सोमावसारनो आक्रासुआ हुमखि होदों। गोलाव समनिफ्रायनो बिटिआरनि जायफोर ओनसोलाव मैदेर आरो मानसिजों मोगा मोगि जानानै जाथाय सोमजिगासिनो आरो मानसिनि जिउ खहा जागासिनो बैफोर ओनसोलाव बे जेंनाफोरखौ गैया खालामनो थाखाय नाजागासिनो दं बिटिआर सरकारा। बे लेखायैनो ननै फरेन्सनि सिङाव 1 नं साहा डिमाकुसि बगरटिलनिफ्राय फारामचकसिम सलार फेन्सिं बानायनो थाखाय दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा बेखेवो। बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि दावबायसा बर' आरो गोबां सुबुंफ्रा बाहागो लायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गसाइगावनि कासियाबारि ओनसोलनि फरायसालिफ्राव सोराय नायगिदिंफैदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिनारिया। बिटिआर ओनसोलाव सोलोंथाइनि हारखौ जौगाहोनो थाखाय बिटिआर सरकारनि बिथोन होनाय बायदि दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कासियाबारि ओनसोलनि गंथाम फरायसालियाव दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिनारिया सोराय नायगिदिंफैयो। फरायसालियाव फोरोंगिरि नुजाथिफैयो आरो सानजौफुनि जानाय आदारखौ मोजाङै होयैखौ खौरां मोननानै फोरोंगिरिफोरखौ उननि समाव फरायसालिखौ मोजाङै सामलायनो थाखाय गोख्रों बिथोन होयो। बर' रायजो बदलायनो थाखाय फिन सोमावसारनो जानजि खाफ्रादों गोदानै दाजानाय बर' फरायसा आफाद बनसुआ। बनसुनि बानजायनायाव फैगौ 2 सेप्तेम्बर अक्ट'खालि आलादा बड'लेण्ड रायजो दाबिखौ लानानै क'क्राझार जिल्लानि देबरगाव गेवलां फोथाराव मोनसे सुबुंगौमा खुंफुंगोन। बे बाथ्राखौ बनसुनिफ्राय मिथिहोयो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा माइबाजार नब्लाङाव दतमा बनसु खोन्दोखौ गासै 35 सोद्रोमाफोरजों दाफुंनाय जाबाय होननानै क'क्राझार जिल्लानि आफादगिरि मुर्शि ध्रुब कुमार नार्जारी बिथाङा खौरांगिरिफोरनिसिम फोरमायहरदों। बे दतमा खोन्दोनि आफादगिरि बिबान महरै मोनदों मुर्शि बिरब्ला नार्जारी आरो गाहाय नेहाथारि महरै मुर्शि उदां ब्रह्म आरो खोन्दोनि बुंथिगिरि महरै मुर्शि प्रणय ब्रह्म बिथांमोना बे खोन्दो दानायाव आलासि महरै नुजाहैदों। सेन्ट्रेल बनसुनि आफादगिरि मुर्शि बनजुल मन्जुल बसुमतारजों लोगोसे गोबां गेदेमा सुबुंफ्रा। गुरुबासा दालाय आफाद एबसुआ दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 1 अक्ट'बर 2022 अक्ट'सिम दालाय आफादनि मोनसे समनि आफादगिरि रुंसारि महेश्वर ब्रह्मनि गोसोखांथियाव मोनसे जोलुर बादायलायनाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। गुरुबासायाव थानाय जोहोलाव सोमला बसुमतारी फोथाराव सोलिनाय बे बादायलायनायाव गासै मोन 12 हानजाफ्रा बाहागो लागोन। दिनैनि बे बेखेवजेननाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि मुर्शि खोरोमदाव औवारी बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानो हायो चिरां जिल्ला एबसुनि मानगोनां आफादगिरि मुर्शि राजकुमार मुसाहारि, अल आसाम ट्राइबेल संघनि बोसोनगिरि मुर्शि जगाय नार्जारी, चिरां जिल्ला अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि मुर्शि सुकिल बसुमतारी आरो ओनसोलनि गुबुन गुबुन दोलो आफादनि दैदेनगिरिफोर, फोरोंगिरिफोर आरो समाज सिबियारि बिथांमोना। इउपिपिएल दोलोनि गेजेराव एना-एनि सोमजिदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मखौ लाना इउपिपिएलनि गेजेराव गोख्रों गोरोबलायै थासारि। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव इउपिपिएल दोलोनि गेजेराव दान्थे बिदान्थे। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि हेंथायै गोख्रों बिबुंसार होदों। मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ गोजाम दोलोखौ सिफायालासे गोदान बिबान दानायनि गोख्रों अजद सिखारदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसामनि गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डजों हरजानाय 1 लाख रांनि चेक बिलाइखौ दैबानाजों भुगिनांनाय मोन 19 नखरफोरनो तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि सावरायग्रा नब्लाङाव बिटिआरनि चिफ प्रम'टरा राननानै होयो। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ दैबानाजों भुगिनांनाय बिटिआरनि सुबुंफोरनि सायाव गावनि अनसायनाय आरो फसंथाफिन्नायनि थाखाय प्रम'टरा गोसो गोरबोनिफ्राय हेमन्तनो साबायखर बावहरो। बे अनसुंथाइ मोनगिरिफ्रा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय 1 नं बगिरेबारि गामिनि, जाय बिथांमोननि न'आ फुथिमारि दैमानि दैबानाजों फुगारलांजादोंमोन। बे रिलिफ चेकखौ मानिनां एमएलए श्री जलेन दैमारि आरो माखासे तामुलपुर जिल्ला बेंगिरि मावख'नि गागु मावख'गिरिफोरनि नुजाथिनायाव गथायनाय जायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।